मेडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो हास्थायदों थांनाय 22 तारिख जुलाइ हर गेजेराव रन्जन दैमारि सारखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुनखोमानानै काहिलिपारा 2APBN नाव मोनसे जेल बानायनानै बिथांखौ दोनदों। दिनै बिनि सायाव दिनै जों XNDBफोरा सोमोनांदों आरो गिख्रंनाय मोनसे फैदों। दिनै आसाम सरकारा बिथांखौ रिलिज खालामनांगौमोन, भारत सरकारा बिथांखौ रिलिज खालामनांगौमोन एज ए बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै। नाथाय रिलिजनि मुङाव दिनै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै सिरि सिरि सिखावै न'नि मानसिनो खबर होआलाफानो मानो दिनै 2APBNआव मोनसे स्पेसियेल जेल बानायनानै सुपारिनटेन्डेन्ट आरो एसिस्टेन्ट जेलार बसायनानै दिनै रन्जन दैमारि सारखौ मानो दोनदों? दाखालि माखासे साननि सिगां जोङो थांनानै बिथांखौ लोगो हमहैदों। गोबां जों दुखु मोनदों नुनानै। जुन्थुफोर बायदि दिनै रन्जन दैमारिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दोनदों। मानो दोनदों दिनै? सिगनेचार खालामखांनायनि उनाव सासे सिगनेटरिखौ दिनै मानो बेबायदि दोनदों? जों थांनानै मेगनाव मोदै गदों। ओरैबायदि गाज्रि मोनसे कन्डिशनाव बिथांखौ दोनदों। दिनै समस्त बर' रायजोनो जों खोन्थानो हास्थायदों नोंथांमोना दिनै सिरि मोनखांनाया मोजां। जाय व्यक्तिनि थाखाय दिनै जोङो बर' होननानै देरगानानै थांनानै दङ, बिथाङा जुदि 1986आव जुदि BSFखौ फर्म खालामोमोनबा जों दिनै बर' बायदि थांना थानो हागौमोन ना हायामोन? बेयो दिनै जारिमिनखौ नायब्ला जोङो साननो गोनां जानानै दङमोन। बेबायदि समाव दिनै बिथाङा जातिखौ मोजां मोननानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय गावनि न'खर, गावनि सोलोंथाइ, गावनि मोजां जिउखौ हास्थायालाफानो जातिनि थाखाय बिथाङा हाग्रा बंग्रायाव दिनै खारलांदोंमोन। बेबायदि जातिखौ नेतृत्व होबोनाय, दैदेनबोनाय, सेभ खालामबोनाय लिडारा दिनै जातिनि मुङाव सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै बोराय अबस्थायावबो जिबायदि दुखुनांथावनाहै दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनि नोजोराव बोलि जानांबाय थादों, बेखौ जों दिनै सोंखारिदों आरो जोङो गोख्रों रावजों आसाम सरकार आरो भारत सरकार आरो BTC सरकारखौ जोङो बुंदों नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिखौ बरननांगौ। बरननायनि नामाव दिनै नोंथांमोना जि गेम गेलेदों बेखौ दिनै XNDB आरो साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा लुबैयाखै। दिनै जेलनिफ्राय बिथांखौ उदां खालामनायखौ लुबैदों। सिगनेटरि हिसाबै बर'नि गेजेराव फैनानै खामानि मावजानायखौ दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा हास्थायदों। नाथाय दिनै जोंनि बर'नि बिबेगाव गोसोआव थानाय मोनसे आसाखौ लानानै दिनै BTC सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गेलेनायखौसो जों नुदों। जुन्थुफोर बायदि सिरियाखानायावसो दिनै मोसाखौ बेबायदि दोनो, सिंहखौ दिनै बेबायदि जोबनानै दोनो, रन्जन दैमारिखौ दिनै बेबायदि दोनदों। जों दाखालि नुनानै मेगनाव मोदै गदों। जों जेब्ला लोगो हमहैनो नागिरदों बिथांनि जि दोननाय रुम, मोननै रुम दङ। जाय रुमनि साइजआ दिनै 15/14 जागोन। बिनिफ्राय अख्रां नुनाय मोनसेल' स्पेस दङ जायहा दिनै 20 फुट गोलाव 15 फुट गुवार। बिनि उनावनो दिनै ग्रिल होनानै दोनदों, ताला मारिनानै दिनै बिथांखौ सिङाव दोनो, बाहेरनिफ्राय दिनै सावरायनो गोनां बेबायदि अयथासारै दिनै दोनदों। जेब्ला सेन्ट्रेल जेलाव बिथाङा दङमोन, जोंनि माखासे सेंग्राफोर, जोंनि सारमोनाबो लोगोसे दंफायोमोन। संनाय जानाय जेसांजिबाबो जोंनि सुबुंफोरजोंनो सुखु दुखु रायलायनानै बिथाङा दिनै थांनानै दङमोन। मोनसे आसाजों दङमोन। जेलाव थानानैब्लाबो मोनसे गोजोनाव बिथाङा दङमोन। नाथाय जिबायदि बिथांखौ हारसिङै लाबोनानै दोनफैदों, जि रुमाव दोनदों, बेयो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ दिनै दुखु होनाय, जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय, BTC ओनसोलाव थानाय रायजोफोरनि आसाखौ लानानै दिनै गेलेनाय होननानै जोङो XNDBआ बुंदों। बेवहाय जोङो गोख्रों रावजों बुंदों सोरखारा जुदि बिथांखौ मोजाङै जुदि सेन्ट्रेल जेलाव निफ्राय जुदि उदां खालामाब्ला, जि जेलाव दिनै दोनदों बिनिफ्रायनो जुदि फ्रि खालामाब्ला XNDBआ दिनै आखायाव गोबां रोखोमनि फारिलाइफोर लागोन। गोनां जायोबा जोङो हाइवे ब्लकेट खालामगोन, गोनां जायोबा जोङो रेल लामा जिरायथेगोन, गोनां जायोबा जोङो कभिड प्रट'कलखौ जों सिफायगोन। बेवहाय दिनै आसाम सरकार आरो भारत सरकार आरो BTC सरकारखौ जों खावलायदों। दुखुनांथावना मैयानि समाव जोङो गबिन्द बसुमतारीखौ लोगो हमनो थांदोंमोन। बिथाङा सासे सिगनेटरि, उदालगुरि कनस्टिटिउन्सिनिफ्राय बिथाङा MLA जानानै देरहालांदों, डिपुटि चिफ BTCनि। बिथांखौ जेब्ला जोङो नाब्ला सारनि समयसाफोरखौ लानानै जेब्ला सावरायनो थांदों, बिथाङा जोंखौ गेट सिङाव सोआखै। जोंजों सावरायदों, जोंखौ गेटनि मोखाङाव घन्टासेनि खाथिफ्राम नेहोनानै जेबो मोजां रेसपन्स मोनाखै। बेवहाय जोङो खावलायगोन गुरैयै, नोंथांमोनाबो दिनै संग्रामि नेतामोन, नोंथांमोना दिनै गोसो होनाया मोजां। आसाम एसेम्ब्लिया दिनै सोलिफिनगोन। एसेम्ब्लियाव दिनै पुट आप खालामनांगौ। बर'निफ्राय जेसेबांखिनि देरहालांनाय MLAफोर दङ, BPF आरो UPPLनि MLAफोर, नोंथांमोना दिनै रन्जन दैमारि आरो NDPनि जेसेबांखिनि जेलाव दङ बिदायखौ दिनै हाउस एरेस्ट खालामनानै दोनदों। जों मिथिदों नोंथांमोना बिनि सायाव दिनै हज्रि खावनानै खौरां बुंनांगौ, नङाबा दिनै जों नोंथांमोननि न'आव जोङो थांगोन, जोङो नोंथांमोनजों सावरायनो गोनां बायद' जागोन। आरो बेखौबो जुदि नोंथांमोना मानियाब्ला जोङो समाजों लोगोसे जोंनो फोरमायलांगोन जोङो बिनि सायाव माबायदि खामानि मावो। जोंहा दिनै गोसोआव गाबखांनाय फैदों। नों जायफोरा दिनै रिप्रेजेन्टेटिभ जानानै दङ, MLA जानानै दङ, BTCनि चिफ जानानै दङ, डिपुटि जानानै दङ, EM जानानै दङ, नोंथांमोना रायजोनि खाथियाव थांनानै सोंहैथां। साफ्रोम बर'फोरनि गोसोआव मोनसे लुबैनाय दङ, रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोना उदां जानांगौ। नाब्ला सारा जातिनि थाखाय खामानि मावबोदों। बिथाङा जातिनि गेजेराव माबा मोनसे मावनो मोननांगौ, बिनि दैदेननायखौ जों नायनो होननानै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा नेनानै दङ। आरो बे समाव आं खावलायबावगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, नोंथाङा बुंदोंमोन जे दाखालि क'क्राझाराव फैबा बर'लेण्डआव सान्तिनि थाखाय
মই বড়োলেণ্ডত শান্তিৰ কাৰণে যিকোনো প্ৰকাৰে কাম কৰিম ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আপুনি কৈছিল আপুনি দায়িত্ব লওক আজি ৰঞ্জন নিমাৰীক চেণ্ট্ৰেল জেলৰ পৰা ওলাই পেলাই 10 APBN কাহিলিপাৰা যে স্পেচিয়েল জেল বনাই পেলাই তাক থৈছে সেইটো কোনেও মানে ভাল পোৱা নাই আৰু শান্তি পোৱা নাই যেহেতু আপুনি শান্তিৰ স্বাৰ্থত কাম কৰিব ওলাইছে বড়োলেণ্ডত আপুনি ৰঞ্জন নিমাৰী ছাৰক ওলাই দিয়ক তেতিয়াহ'লে শান্তি হ'ব এইটো মানে আমি আপোনাক আপিল কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ আগন্তুক আহি থকা দিনত আপোনালোকে গভৰ্ণমেণ্টটো যেহেতু আসাম গভৰ্ণমেণ্টটো চলাই আছে আপোনালোকে ভাল আমাৰ ওপৰত এটা সিদ্ধান্ত লৈ পেলাই ৰঞ্জন নিমাৰী আৰু তাৰ লগত যিমানখিনি জেলত আছে সিহঁতক ওলাই দিব বুলি মই আশা ৰাখি পেলাই जों দিनै বুंनो नांगोन दिनै न'खरनि मानसिफोरनो दिनै सुपारिनटेन्डेन्टआ सेन्ट्रेल जेलनि सुपारिनटेन्डेन्टआ दिनै खबर होनांगौमोन नाब्ला सारखौ जेब्ला 22 तारिख मोनायाव दिहुननानै लाबोदों अब्ला दिनै बिथाङा बुंदोंमोन जेलारखौ एसिस्टेन्ट सुपारिनटेन्डेन्टखौ बिथाङा बुंदोंमोन जे आङो न'आव खबर हरनो आं कल खालामनो जेब्ला सुपारिनटेन्डेन्टनाव बिथाङा फन बिदोंमोन सुपारिनटेन्डेन्टआ फन होआखै आं न'नि मानसिनो खबर होगोन होननानै बिथाङा थगायनानै दोनदों बिथांखौ लाबोदों बिनिफ्राय सुपारिनटेन्डेन्टआ खबर होआखै 6 दिन बा सानबासोनि उनावसो अनजुलि दैमारिया जेब्ला सेन्ट्रेल जेलाव गावनि बिदा अर्थात जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन निमारीखौ जेब्ला नायनो थांबाय उदिस लानो थांबाय अब्ला बिथाङा गैया बिथांखौ गुबुनाव दोनबाय बिथाङा शक जाबाय मानो दिनै खबर हरासै सरकारा माबा षड़यन्त्र खालामदों नामा बर'फोरा मोनसे गिनाय दङ जायखौ जों दिनै बड'फा होननानै बुङो मोनसे प्रुफ गैयि मोनसे फोथायनाय जोंनि हारिनि गेजेराव दङ दिनै सरकारा बेबायदि खालामनो नागिरदों नामा दिनै बिथांनो जि जानायफोरखौ होफायो केन्टिननिफ्राय होफायो गेस्ट्रिकनि प्रब्लेम बिहा दङ बोराय अबस्था दिनै माबायदि संनानै होफैयो दिनै साननो गोनां जानानै फैदों जों गोबां दुखु मोनदों सिङाव थानाय समाव जिसां जिबौ जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट होननानै आफादनिफ्रा जोथोनै लादोंमोन जों बिथांखिनिखौ मोनथियो बेवहाय जों गुरैयै खावलायदों दिनै जों रागा जोङाखै जों जुदि खुद्रि सारनांगौब्ला बेखौ समाजसो खोन्थागोन बेवहायनो सोरखाराव जायफोरा दङ बिटिसिनि दैदेनगिरि नोंथांमोना दिनै एनडिपिनि बेकग्राउन्डनिफ्राय एनडिपिनि हिस्ट्रिनिफ्राय दिनै बिटिसिनि चिफ EM जानानै दङ नोंथांमोना गोख्रोङैनो खामानि मावनांगौ आरो जेसेबांखिनि MLA MCLA देरहानानै दङ UPPLआनो जा BPF आनो जा नोंथांमोना गोसो होनानै एनडिपिनि समस्याखौ समाधान खालामनो नाजानांगौ बेखौनो जों गुरैयै खावलायदों